लोगोफोर दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङावहाय आं नुजाफैलायबाय आरोना गोबाव जाबायमोन आरोना आं भिडिअ होयैया आसा खालामो बयबो मोजाङैनो दोङो होननानै लोगोफोर दिनै 30 जुन आंनि फिसाजो उन्दै वामिका बर'नि बार्थडे दिनैहाय ओमफ्राय बे दिनैनि बार्थडेनि फिसा भिडिअ क्लिप होगोन होननानैहा भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर आं मानि थाखाय भिडिअ खालामनो हायाखैमोन फिसाजो सानैनिबो इउनिट टेस्ट एग्जाम सोलिबाय थादोंमोन आरोना लोगोफोर बिनि थाखायनो आङो भिडिअफोरखौ एसे दोनथ'नानै आङो बिसोरखौ एसे माने एग्जामनि थाखाय माने नायनांगौ जादों नालाय आरो उन्दै सासेखौथ' गोबां नायनांगौ जाखायो दायो जेबो रोङा नालाय बिनि थाखायनो आं भिडिअ आगारनाय जायाखैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनै नै बार्थडेनि भिडिअ आगारनोसै ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो आगारनोसै न'खर गोनां नालाय लोगोफोर नङा होमबा गथ' गोनांफोरा भिडिअ माहा आरो सानफ्रोमबो होनो हानो जि हायो मेम'रिनि थाखाय एसे भिडिअ खालामनो होननानै सेस्था खालामदोंसो नाजादोंसो नङा होमबा लोगोफोर बिदिब्ला दिनै आंनि फिसाजोनि बार्थडेनि भिडिअखौबो नायलांफाबाय थागोन होनना आसा खालामबाय लोगोफोर जि दुस्थु खालामखायो नै न' इसिं फैलाय न' ओइया नै न'न'आ बार्थडे दिनै न' बार्थडे दुस्थु खालामगासिनो नै ओमफ्राय दायो बिफाया केक लायनो थांदों थेलामारानिफ्राय केक अर्डार होनायमोन नालाय ओमफ्राय बे केकखौ लाबोबानो केकखौ माने लाबोनाय लोगो लोगोनो माने हानानैहा जाहोनोसै आरोना ओमफ्राय फिसाफोराथ' आरो केकल' बार्थडेबाथाय आरो केकनि थाखायनो माने आपुथि खालामखायो नङा होमबा ओमफ्राय आङो एसे माने जेबो माने बेबायदि बार्थडेखौ गिदिर खालामाखै दे लोगोफोर फिसा ओरैनो केक अर्डार होदों मोनसे ओमफ्राय बेखौनो न'आवनो ओरैनो हानानैहा बिसोरनि गोसोखौ खुसि खालामनो होननानैहा माने केक अर्डार होदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो दायो बिफाया लाबोनाय लोगो लोगो केकखौ हाना होनोसै लोगोफोर न' इसिं फैलाय सना इसिं फैलाय ओमफ्राय लोगोफोर फिसानि बार्थडेआव ओरैबायदि माने दिनै माने प्रब्लेम जाबाय आरो आंहाना आङो माइना उन्दैनो बार्थडेनि थाखाय आङो परिनि माने फ्रक माने अर्डार होदोंमोन आरोना फ्लिपकार्टनिफ्राय ओमफ्राय दिनै 30 जुन आं साननायमोन आरोना 30 जुनावनो मोनफैगोन होननानै आङो अर्डार होदोंमोन नाथाय आं ओरैबायदि माने मा होनना बुंनो लोगोफोर आंनि पार्सेला दिनै माने फिसाजोनि ड्रेस जायखौ अर्डार खालामदोंमोन बार्थडेनि नामैहाय बियो दिनै सफैया आरोना गाबोनसो माने गाबोनसो 1 तारिख जुलाइआवसो माने आउट जागोन आरोना डेलिभारि ओमफ्राय ओरैबायदि दुखु नांखाबाय आङो माने थेवबो मा खालामनो गाबोननो लानोसै आरोना दिनै बेबायदि नै ड्रेसजोंनो आङो केकखौ हाहोनोसै थेवबो माने आङो बेखौ नांगौ होननानै बुंनायमोन नालाय गोसोआ हामा नांबाय आरोना गानहोनो मोनैनि ओमफ्राय आङो बे ड्रेसजोंनो दिनै केकखौ हाहोनोसै ओमफ्राय गाबोनसो आरो पार्सेलखौ गाबोनसो लानो नांसिगोन आरोना उपाय गैया मा खालामनो ना सम सम बिदिनो जायो नालाय आङो एसे गोबाव सिगांनिफ्रायनो अर्डार होनांगौमोन नाथाय आं इमान सिगाङाव माने एग्जामनि हाखु दारुदोनो माने एग्जाम थादोंमोन नालाय माने एग्जामनि बेस्थ'नि गेजेराव आङो सिगाङावनो आङो पार्सेलखौ माने अनलाइन खालामनो हायासै अर्डारखौ माने लेट खालामनानै लानानै ओमफ्राय दायो बार्थडेआव आङो गस्लाखौ माने फिसाजोनो जायनि माने बार्थडेनि नामै आङो अर्डार खालामदोंमोन बे गस्लाखौ माने आङो फिसाजोनो माने गानहोनो मोनला आरोना 1 जुलाइआवसो मोनफैसिगोन माने डेलिभारि आउट देखायदों आरोना मबाइलावहाय ओमफ्राय जि जाबायसै लोगोफोर नै लोगोफोर बिफाया केकखौ लाबोबाय आरोना दायो ओमफ्राय न'आ नैबे जायगानिफ्राय खारला आरोना दसेनि उनाव हागोन होनबाबो मानिला माने केकखौ नुबाय नालाय गथ'फोरनि खोथा ओमफ्राय दायो जों जल्दि माने बेलेग खामानि दङबाबो एसे दोनथ'नानै माने केकखौ हाना होग्रोथारनांसिगोन आरो नङाबा बियो लेथ्रा खालामजोबगोन ओमफ्राय नै दायो गावनि ड्रेसखौ गाननानै माने दुस्थु मोसागासिनो आरोना लोगोफोर नै केकखौ हानोसै बिफाया माने गोजाननिफ्राय फैदों नालाय आखाइ आथिं मागाय सुनोनो आरोना ओमफ्राय रावखौबो लिङासै आरोना लोगोफोर दैज्लां बोथोर नालाय सोरबो गावबागाव बेस्थ' ओमफ्राय न'आबो बिराद लोमजाबाय थादों नालाय बारा केकबो मोनजाया सनाया बिराद लोमजाबाय थादों जोंहा गुजुनायबो जादों ओमफ्राय थेवबो बार्थडे नालाय न' सोबबो केक जायो न' सना बेनिखायनो केकखौ फिसासो लाबोदों न' सना केकखौ फिसा लाबोदों ओमफ्राय बेखौनो मांगायल' जादे नों गुजुदो सना दे मांगायल' जा ओमफ्राय दायो हानोसै आरो दायो जोङो स्टार्ट खालामसै केक हानायखौ नै बेनो केकआ सनानिया फिसा केक लाबोदों ओमफ्राय जोंहा न'खौ सोबबो आशीर्बाद हो आरोना बार्थडे
नै लोगोफोर दायो केकखौ दिहुननोसै आरोना ओमफ्राय नै दायो केकआ जाहैबाय गुफुर कालारनि अर्डार होनायमोन आरोना ओमफ्राय गेजेरावहाय गलाप फुल रस माने पिंक कालारनि एसे दङ फुल ओमफ्राय मैनानि नामखौ लिरबाय हेपि बार्थडेआलाय दिनै नामखौ लिरबाय ओमफ्राय दायो नै गावनो सोब खालामनो हागोननो आरोना दांनोनो होआखै जोंखौ ओमफ्राय नायलांफाबाय थादो बिदिब्ला लोगोफोर Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Wamika. Happy birthday to you. Yay. बिदिब्ला दिनैनि बे आंनि बार्थडेनि ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो होननानै सानबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आंनि दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय बिदिब्ला बाय बाय